अनेकबार बुथुम लायखाया पावलाम सालायखाया ताकलाय जों इन्डिजिनियास देना पालायदोंमोन हमनो ओंखाय जखनते हायु गोनाङै हासे गोनाङैसे जतन रिस्ट्रिक्शन चलि दं ओंखाय सेबसाबो स्लामजाक दङै दं ओंखा आबनो रेसपेक्ट खाय आबनो नाहरै ताकलायनि जे इन्डिजिनियास डे न जों वेबिनार दै जों कन्फ्रेन्स खाय जों सेलिब्रेशन खालायनाय हांकाका आबनि यागल जों तेबवान सुका कायसा आम्बासावो कायसा तामि आमसयो जिखन सा खाय डिस्टेंस मेंटेन खाय आरो जिखन सा একটা ট্রেনিং आहायबो सिमिं आहायबो खालाय आरो थाङै आंकिसा माने कक सायनै सिनि युथ बाय तारनि जे गोबामा दाल बिदाल मथनि बरबाय ओमफ्राय जों सिनियाव आगलि वहका जों भिडिअ कन्फारेन्स दै जों प्रग्राम सालाय जों पाइनाय आबनो दैनो जों फाइनल डिसिजनाय समिना लाखिया और What indigenous jabo bukun chimi what indigenous jibasuna kosin na ka ya pun chimi taw takle bisi busung tha bisi busung ma para jabe ta नायदि वर्ल्ड इंडिजिनस पीपल्स डे ने जे सेलिब्रेट खायजक दंमोन आबो हुंखाखाय जों 1994 आफुन सिमी 23 डिसेम्बर जे डिक्लेयर खायजमोन 1994 यूनाइटेड नेशन जनरल असेंबली एडॉप्ट खाई और इंडिजिनस देनो डिक्लेयर खाई रखा उनका अब नियागलो 1994 नि सिमी ताबु जरते हायं गनाङै बिसि ब्रुं न कायसा थीम यूनाइटेड नेशन में साखला जागै सारा वालो अमनो सेलिब्रेट खायजक दं ओंगाय ताबु ताकायसा तां क्लियर खाय नाम सुनो 1994 तो अब तो इंडिजिनस डे ने डिक्लेयर खायजक मासि किंतु सेबसाब सलामजा महगा काकाय अब खाय ओ 2007 13 सेप्टेम्बर 2007 नो UN brief United Nations Declaration on the Right of Indigenous People ने आर्टिकल्स जेता सेबसाब सलामजागै आवनो आफ्रुनो जेता 144 कंट्री जतन सिग्नेटरी खायकिया जेता गोसिना का आन देशो इंडिजिनस पीपल दंनो ओंगा सेकेंडलि हिंगाखाय जोंनुखा जेता जगावा चारटा कंट्री बर काकाय आबनो वोट अगेंस्ट इंडिजिनस देनो बर वोट काबो सबसाबो कनाडा ऑस्ट्रेलिया यूएसए ताइ न्यूजीलैंड ओंगा आमनिया बरो 11 जन हांकाय abstain खायजा 11टा कंट्री आबो करमदे बांग्लादेश रो भूटान रो आबाय के कमामा बर का abstain खायजा ओंगाय चिनि भारत हा हांगाय बर आबनो सिग्नेटरी ओंखा ओंगाय ताबो आबनो रगैनो दिनि जों इंडिजिनस डे बिसे ब्रुं न नुगै दं जेता जों चिनि ट्रेडिशनल कामुं सुमुरनो कानै चिनि तिमुरनो तैयै दा बर लाना आमतिरनो चक्रानो तैलायाखै जों चिनि रिसार तैलाय जों बर कानबरनो कानलाय जों लामारबो हिमलाय जों आ खोनानो हाय दिन जाते इंडिजिनस देनो जों पालालाय ओमफ्राय ताकलायनि थीम हकनाव जतन सायमाना कोविड-19 ताइ इंडिजिनस पीपल्स resilience abno tui taklani यूनाइटेड नेशन थीम सलाम जाका गा कुबि कगनो जों इंडिजिनस बररक अबा हाजरावो कोविड-19 नि जरावो जों बबा हायके चिनि पोजीशन ताम जों बबा हायके बनो कमबेक खाय आबनो तui माने जों चिनि पोजीशन ताम आबनो जों दिनि सारना खलाय ताउन बगे इंडिजिनस देव ताकलानि थीम अबा के नाजाका हमले जों जतन सायमानो अबा कोविड-19 जागाव पार्टिकुलारली जों कुमारो लाइक डिस्क्रिमिनेशन racial discrimination ro खायजो दं जों इभेन चिनि तिरपा हाउ जों नुखा चिनि बर मुखिथिं फाना फायगा पयन्त माना खायजागो अमते जागा थांका माना खायजागो ओंगा चिनि जेता नाम खुमुं जे जों नामन
jata sini mai mu mukhitung abo sing namani abo sing equally aba hake sing maya as system maya aba ka sing nugui tong angka abo no tuina ang Bahai no prime minister ko care fund jata covid ni abo no tuya ngati ai bu khai even state to bang chief minister care fund no tuya ba ngati khai jata COVID-19 corona no fight khaina bagai busu jortui rang pusia ro borro ba donation khaije ka busu jortui government rang pusia COVID-19 no fight khaina bagai budget khlamja ka central no bahai ke rang khai ke ba central no biang ni rang khai kya abor no tui angate khai kya artia khamine ya gulo abun saja ko jeta Prime Minister Care Fund jeta COVID-19 te abo RTI 2005 is ego kalaya ne information rimi hani suno saja na chenobo munuka jeta Prime Minister bo sak no abo sakala kya jeta kama mothara kiba human rights activists kiba social activists different NGO te organizations movement that owner PDS public distribution system ithani mana ration mai pai ba gi mano ya bo sa ka ngai sunu ko kama jaga bak samai pai na thaka mai kri se no ba ha ke rimi ni sa ba bak sa ba mane bak sa ba abuno distribute khai ngabon bagano taklai jate United Nations jate themes la mane belak covid na kumani mano slanka COVID-19 and indigenous people resilience ane mane tang position abo naman belak hamza ka na chung nugui tong chin borok kubida corona manjari chung face khai tong abo chung kubui na nasbi na ka actually corona no fight khane ni je chin borok ni jeta immunity jeta system tong mani chin sam ro ba ku ro bo chin belak strong immunity tong haipano chung nukjago jetol jago chin borok COVID-19 corona manjali thikya ane sing kok to ro mo nukha plus sing obo nukha government .lakh rang na hne abo sum nukha keno chini je information no arang ro bujaya khu anga chin borok no corona manjago hne je sakla jamaro abora ekta dike sing wan sui na kha abo kaise discrimination part nai karon corona manja ke win corona manja ke thiri ro phone hinga kai aba ekta chin borono haise mane discrimination avoid mane deprive khaiman aba hai klai to kai abo nai wan su ne khe kai ko ko mun o thin khub na khum mane tam no bageno chin position tamo ba chin position chung saimano chung corona manja gya saimano corona deadly je virus ni phaimani abo actually scientifically chunu ko jeta weak immunity system weak tai unko kawama bisi borok no manja go kedo chin borok no chung national ka ngagi ro go dudas no je pura no abun kok tung de ni pura no go sakla kya je chin immunity system ba ke bare chung sakhu chatang sakhatui chung moso abo jata chung kakhaji ni chung sao kakhaji ni chung sao abo system mano chini ha jeta corona ha virus ro phaipan no chung fight khaiman chini no system anga abo no chini position indigenous born position abo no chung jeta oba hakin chung covid mane chung combat khaimano plus taw COVID-19 jeta chung je corona hne taw je salai to mani jeta obo kawama borong thani no obo spread no hne je sakle marno karan chung chin borok chung saimano chung aino langkan chung o coronavirus disease chini thani phaya abon bagino chung paisu sukai chin borok manjago ahi manjago hne false declaration zakhan kaka abono chung ase indigenous borok chung abono abo discrimination khaima kalai hne chung accepted no khaina genuine judino bo corona manjago thita ka yes abo chung goshi now tiba chung goshi mani কিন্তু without proper investigation without proper medical checkup without proper declaration abo ngaka chikile nuja ko omong khakai mane sen
डिप्राइभ खाइजागो कि डिस्क्रिमिनेसन खाइजागो ओंखाय गोबां जायगा जों साइमानो जेता सिनि कर'ना इनखौ सिनि बर' सामुखौनि मा खाया ओंखाय जोंथ' साइमानो जों सिनि बिजनेस सेक्टर आसिखौनि जों सिनि बर'बो जों आखि गेदारिं को खाइमिया हायफानो जों सिनि खेत हुक आबर खालाय दं आरो मुखै दिंर आरो नै जेता बोथाय रमा फालै सिनि जेता इनकाम खाइनोनि जेता बर' फालै जे सिनि बर' जानोनि आजागा उनखौ जों गोबां जों डिस्टार्ब उनखा जों डिप्राइभ खाइजाका गाबोन यागला जुदि जों कर'नानि जेता कोविड-19 जेता स्किम जेता सिस्टेम एडमिनिस्ट्रेशन सिस्टम नायना थाखाय जों गोबां बेनिफिट मानो दंमानि जों किन्तु आ बेनिफिट उन जों मानि मैया आबुन बागै न आं दिनै जेता रां गोसो दं अबनो दै फाइट खालामनो होननानै आं आरटिआर मा खायो ओंखाय जों जोंनि सिस्टेम जों मास्क थुदैनि साजाबो जों सेनिटाइज खाइजाबो होननानै साजाबो केन्द्र जोंनो सेनिटाइजारबो जोंनो सेनिटाइजारावबो जोंनो बागजा गैया ओंखाय मास्कआवबो जोंनो बागजा गैया प्लास एवेरनेस खायना नांगौ हेल्थ सिस्टेम कर'ना बाहायके माने पजिशन ना बाहायके जों बर' डिफेंस खायनानै आबर बाहायके एवेरनेस खाइजे गैया हेल्थ न बाहायके प्रोटेक्शन खाइजे गैया दा जों आरो सिजाबो जेता बोसोर जों निग्लेक्ट खाइजाक दं डिफरेंट सिस्टेम ते मेडिकल सिस्टम ते जों अब मोनगो जेता आंबो बातिया के मेडिकल जेता डॉक्टर कोविड-19 नो ट्रीटमेंट खाइननि पेशेंट न बोनी किट मेडिकल किट अब बोसोर पाइजा बाहायके पाइजा ओंखाय जों नुखा रमनि काइसा डिस्ट्रिक्ट हमका काइपर फुल किट न 1200 कैरा को रुई पायो ताकाइसा डिस्ट्रिक्ट सीएम मुनि आन्दारो हमका काय 1800 काय पायो ताकाइसा डिस्ट्रिक्ट हमका जों नुखा 2400 काय पायो गा जागन जों नुगु दं जेता इभेन जेता कोविड-19 नि खेतरो जों गोबां जेता मिसयूज अफ फंड जेता खाइजोमोन जों नुगु दं गाबोन बागैनो आं जों देबारती खाइ दं जेता तेबो इनफरमेशन माना बागै आबुन फरायनो कैसिनि एकटा पजिशन फाइने जेता कोविड-19 नो फाइट खाइनो थांथदि सिनि बर' जों बोसोर जे कष्ट मानखा कारण जों एकटा एग्जांपल नावनो आं साबोन जेता डन बस्को बोसोर मुखे जों फालपुर न जाय सिनि बर' बाहायके बुनि बर' बाय ट्रीट खाइजाका जों आबुन क्लियर जों जोंनो जेता इंडिकेशन जों नुगु दं बर' बाहाय ओंखाय आबुन तीन जों दिनै इंडिजिनियस डे पालन थांथनि जों खूब कष्ट दुखु मानफोरनो जों बन दंथगोनि जों पाले कारण दिनै सिनि तमुं सामुं कानुं सामुं सोरमार न दिनै वर्ल्ड वाइड हायं गोनाङै अबनो रिकगनाइज खाइखे ओंखाय जों सिनि कालचार जों बोसोर रिच बुनिसाय गुसु कालचार अ जागा जों दिनै साइमाखा आउन बागै जों बेलायखै प्राउड प्राउड न फिल खायनो जों दिनै सालब्रुम ब्रुम जों अबनो दिनै बिसब्रुम ब्रुम जों अबनो सेलिब्रेट खाइथां दं ओंखाय जों दिनै अबनो गभर्नमेंट अफ इंडिया ताई गभर्नमेंट अफ त्रिपुरा जों आर्ट्स मा खायो जेता सिनि जेता राइट्स जेता मा दं फुलफिल खायो जों जस्टिस दी ताई जोंनो रिचिनि जे रिकगनिशन जोंनो हाय गोनां सिनि जामनो रेसपेक्ट होइनो जोंनो रेसपेक्ट होइनो मा साव ओंखाय जों नुखा थानाय बिसिबो डिप्यूटी सीएम बाहायके जोंनो मेसेज रखा जेता सिनि कल्चर न जों बाहायके प्रिजर्व खायना सिनि कल्चर न जों बाहायके प्रोटेक्ट खायना ए आबर कारण बर' काइसा नि सिनिमु ओंखाय निनि कल्चर बस बर' सिनि जाबो निनि तमुं सामुं निनि कानमु सुमु ए आमति से एकटा दफानि जेता आइडेंटिटी सिनि जाबो ओंखाय जों बुनिसा कुसुक गतनाय दफा बुनिसाय सिनो ककथाय रको खूब खनाथक जों नुगु दं दिनै गोबां पोएम्स हुइनार इभेन जों नुगु दं रवीन्द्रनाथ टैगोर नि पोएम बोसोर जेता पपुलर नुगु रेसपेक्ट खाइजा दं हायं बुथाङो केन्द्र जों आबनो रगै नाखे जे सिनि ककथाय कक बिति र जे सिनि पोएम र जेता सैजां मानि आगिनि बुरा बुरि जोबो इभेन जादव कलेज जों कक खिले सफ्रनो जों नुगु दं बोसोर जेता मीनिंफुल सिनि कक र आबनो जों ताबुनि सिनि सराय गाका बुजिना से कति बुजिया न चिने आ ककथाय र चिने आ वान सुंगा र आबु बुनिसाय
जेटा वर्ल्ड क्लास जेटा पोएम हने बुई रेस्पेक्ट जाता आवर से पडिछि ना तेल कुसुक जों मालयेशिया इंडोनेशिया थाईलैंड म्यांमार आरो नेपाल भुटान आरो गोबां मा जायगायाव जोंनि इंडिजिनास बर'फोर गेबा आमतेराव जों मेन सालायबाय जोंनि कालचार मोनसे गोसो जेटा रिच जोंनि सामर गोसो निट्रिसन गोबां आमतेराव दै गाबोन दैनो जों दिनैनि हाय साल 9 आगस्ट जों बेलाय प्राउड फिल माखायो तेसिन गुम सुगुनो जों मनो सेलबन माखायो तमखाय ताकलायनो हाय साल' जों गानै जुमुय हिमाया अबना रोजाबै मोसाबै जों पालायनाया फानो जों खाथिनो गोरै कारनाव बाहाय जों बायरे सलि दं ओंखाय आइनो सेबसाबनो रेसपेक्ट मा सलिनो आउन बागै जों ताकलाय आबाके गेदारिं खालालिया आबाके हिमलालिया तमखाय अबा हाबनो भिडिअ कन्फरेन्स खायो जों प्रग्राम सालायनाय सालायाखौ जों प्राइस रिलिज जों लायनाय होनै आउनो जों सङै जों दिसनालाय जा